Sampai kata bahasa deh jangan nih bisi wise bahasa kade. Kita nak asuk aja aja kan, jaga bahasa waron kita asuk aja. Purbasinna. Tulan ang ini TMP ni sini borong kenang sini dara sini selem de borma bonobos bini sini mengriwa sunan bay koi jau bang bini sini mengriwa sunan bay koi Ancol komiti ni sini bonobo bini sini mengriwa sunan bay koi jau tei dara olin no bonobos bini sini mengriwa sunan bay koi jau tei ora phai sini khela thangnai rok no sini sikla no sini yups rok no Caru di hanya ni digi thang lainai, ane di mana ya gulo marung ni bagai, na? Yang penting Apa samne? Apa sudah beli? Apa yang kau sini? Apa volleyball? Purba sini. Kokre. Oke. Sini edisi ini juga 5 boy. Sara edisi elakani joto bisiwo. Seng sini siklarok no. Tenggo taibo kha warina ni bagai. Je mani rok bhajak tong mani abo tini chung hezamara subjunal ora 11টা bisi tongo o bisi ni joto bisi no 11টা bisi ni no chung tini chung ora mani bagnai mo panani sobani sabapati 5 বছর kayako haipano bisi brung no chung kom bes kabang kisa haike rifayu abuni loge sini cricket inya kaba football sing bisi brung no edisi hapang kabang marini boroni price money kabang riwino sing muthungai tungu phayu omoni bisingo sing taklai sini isi Executive Committee bubagra sungno saka taklai ke jotoni se kabang kok sung khelani mani rinai thungjangnai mani rinai football ni loge volleyball ni loge cricket ni loge tamne bono oro Chinese checker oro kabang ma tungu chess tungu kabang ma mani oro tungu item serai rong ni cricket ni mani botongo 어버제는 구보이 깨버리 너고 똥야고이 사문고 태번항통 스쿨하고 프라이빗 스쿨 똥어 호스텔 똥어 난강까이층 알아로고 제또 어로 관티가 어로 성가비시 지니 풋볼로 버너버 증리만이 개까함 아무리 비싱업 미야성 숨리 사준니 저거 리프로 지니 몬트리 아까 구스나 khai bangmani bisingono sung taklai kaisa sung muthungnai chini price money 2 lakh first jarangnai second borno kha 1 lakh jarangnai o 22 ta bisi abon bisingo ekdom kaham abo kebo kintu abar ajaga kok krak sajak tongo Kuno tim pano fatani haya nahari manglak sing 22টা জায়গা ni 22টা nono sing khela muthungnai ekdom final porjonto sing omo haiker jangnai sudo omo simia sing buri rongnobo khelani mani rinan bagai sing wan sugui tongo edisi hapang omo haikai sing taklai o buskangni 1-2 tarik ni simino যত বিশিও
ताइसे चिनि बुरिरांनो जों खोदों रोजांनाय आगिरि तलनाय गोबां आबोनि परेखा जों ताइसा जारा दङ गोबां मानो आबोनि बिसिङाव 200 250 फेमिलि न बिसिङाव रिगनाय सेट रिना बागैबो जों मानसुबैतो आबो टाउननि बागै रि दं आबो गानि नि हावकुमु मुकुमुनो रमैनारगार बागै दिनाव खेलानि मानि टाउननि बागै रि दं ताबु बेलायखनो मल हामियानि जरा गोबां मानसिनि सेराव सामुं हुमुं गैयैनि कारणे खेला दुला बा थुंयानि बागैबो ओंखायनो ताइ कुनु काम करिखांखाय ड्राग्स चालायो ओंखायनो बाजे सामुङाव गोदालायो अबो कायसा दंमानि अ खेला दुलायाव दंमानि डेली भलिबल थुं दंमानि अबरक जुरि गाहाम खालाय थुङै दंमा खांखाय सिनि सेराव आ लामा हामियानि हयतो अनेक हासालो फायै खेला दुलायाव बनि खारिनाय बनिबा गांथाय बारा कक्साया बेलायखनो हामबाय एडिसि एरिया तंनाय सिनि खुंथाय बारारक जे लाम हामियाव गलाय तंनाय माने सिनि सिक्लारक बरकनो लाम काहामा तो बनानि बागै सिनि बुबाग्रानि कुथुक वानसुक मुंबाइ अ सामुं खायजागै दङ जाते सिनि सेरायरक लाम हामियाव ता थांथुं थंमुंनि बिसिंथै परासुनानि बिसिंथैनो लाम काहामा फायथुं अ वानसुक मुं सिनि बुबाग्रा वानसुक मानि बागैनो दिनि एडिसि हाबां अ माहायखाय थंमुंनि मानैखनै त्रिपुरा हास्तेव जत जागावनो बागजागै दङ मियाखाय जों सोमेलि साबजननि 10टा बिसिनो जों मिया कुटना स्कुलाव अबाहायखायनो जों बागलायखा दिनिखाय सिनि हाजामारा साबजनालनि बिसिं क्लाइजाक सिनि सानखला रोंनक नखलाव जों दिनि अबाहाय नरनो बागै दङ नरनो कयनाय जे सिनि बिसि चालगै दंनाय जत सिक्ला सिक्ली तैसिनि मेम्बार चेयारमैन रंनां कयनाय जाते चिनि अ मानै बुबाग्रानि वानसुक मुं जाते सामुंगो नांना तैखाय जों बोसोरगांगो सामुं मा खालायनाय बाहायखाय सामुं मा खालायनाय गैसिनि अ जे खेलानि मानैनो जे जागाव थुंगो जे जागाव थुंजागो जों आ जागानो रिखा गाय जों सावहिनि वानसुगो गैसिनि बरम गोनां येमनो ताइसिंगो साइ खेना रिखा फुटबल ताबुक बोसोरगांनि सालो बेलायखानो इम्पोर्टेन्ट आबोनि बागै आं बायथां वानसुकजाक अ 2026 नि लास्ट फाइसिंगो जों फुटबल टुर्नामेन्ट दिनाय जिनि हाजामारा ब्लक नि बिसिं क्लाइजाक जत बिसिनो तयै बिसिओ जे आ बिसिनि बुटार ब सिमिना आरनि प्लेयार नि माननाय गोबां जों गेबें मुंरो नुकजागो जे बाक्सा अ बिसिनि जामाय ब जागा ओ बिसाम गजनि कायजागै फायका बबो थंमानो आमते कुनु सिस्टेम करै जों ब अरनि बुटार ना नांनाय अ बिसिनि बुटार ना नांनाय इका आबनो जों तांगिसमिननि परिष्कार काय साइरियो जे जों तांगै बिसि वाइज तांगै हायार करिजा कारण जों नुगो हायार तुबो ओइ खरकसा प्लेयार रक 50-60,000 टाका रां तलाङै थांगो बरनि रां नियानि पकेटनि रां सिनि आमचानि रां तलाङै थांगो तांगै जों आसग रां खरस खायै फाटारनि प्लेयार दं नामा जों सिनि सिमनावबो सिनि फुटबल क्रिकेट भलिबल अमहाय प्लेयार जों सामनानि मुसुंगो आबनि बागैनो दिनि बिसि वाइज जों बिसिओ 15टा भलिबल 15टा नेट 10टा फुटबल अमहाय लुडो 13टा अमहाय क्रिकेट 4 सेट अमहाय चेस नि बागै 10टा सेट जों बेबाग जे नांमानि खेला दुलाबो इभेन 82 पर्यन्त पाइ रिजार्भ खाव जागाव जाते जिनि खेला डिसिप्लिन जे जिनि रेफारि रक सामानि आबरकनो जों बुजिनानि बागै आबनि बागैनो जिनि वानसुक ममनो तंनाय जे फाइनान्सियलो जों फुटबल अथवा क्रिकेट अथवा भलिबल रक रिखांकाय जों आजागाव प्राइज मानि गोबां खारियै जाते जिनि बिसि रक जे जिनि सिक्ला तंनाय रक बरक तेबो खेलाओ तेबो खा हाबै सामुं खायथुं खेला दुलानि बिसिंथिबो जों गोबां मा बरक रकनो कुजुकसागा खामानि नगो नरक साबिमाना मणिशंकर मुरा सिंह ताबुक त्रिपुरानि कैप्टेन ते ब आईपीएल बो चान्स मानना तंमानि किसी सारि बागे बो चान्स मालिया फियाबा बिनि लाइफ बो तिनि क्रिकेट खरसा प्लेयार गै बो अनेक कुजुकसागा काजा बो खरसा टीसीएस ऑफिसर जों हाय एमएलए मंत्री रंनि सलायपानो बो अनेक साकाओ जेमन भारतवर्ष सचिन तेंदुलकर गे गुजत्तनो सिरो फुटबल सुनील छेत्री बाइचुंगपुटी आगे बुझतने सिनो तांगि सिनिबा कारण बिनि स्किल का हमबो जे कुनु स्टेट थांबो फुटबल क्रिकेट थांबो बरक
যতनो बर'नो सिनो गायनि बागै जों सिमनानि बर'नोबो अबहाय सिख्लारक जुदि स्किल काहाम हुकै बर'बो गोबां कुचुक साकाव कासै माननाय त्रिपुराहानि तेबो उदाहरण कलाय खेनरनो सानानि मुचुंगो फुटबलार कर्नेन्डो दे बर्मा ब खवाइनि ब तिनि एग्रिकालचार इन्सपेक्टर जरति थांसौइका अथच बिन पराशुना बुसुक दंबा किन्तु बिनि स्किल तमनि बागै जेकुनु डिपार्टमेन्ट सेननो खसाविना ब गोरों हुनै गचिनि अर एडिशन सं तो बर काहामकानि सायमानो जे प्लेयार काहाम हुकै केबो ननो कासविना रगै मान्या इनके गेम टीचर रगबो जों टीचर चिनि खेलवार रग काहाम हुकै बरनो सरकारि सुबिदा सरकारि चाकरि रग अमाहाय सेपसाब रिजागै दङ ओ सेपसाब सिनि सिमनानि बर रगबो तेबो गोबां खाय मानथुं ओ कग्रनो जों वानसुगैनो तेबो नरनो सुबिदा रिनानि जों वानसुगै दङ जे फुटबल नि कक्स तिरि साजाखा फुटबल नो जों चेम्पियन जे बिसिंनाय आ बिसिनो जों 2 लाख जों कैश जों प्राइज मानि रिनाय आर जे रानार्स नो जों 1 लाख रिनाय गाबो हयतो ओ 2026 नि दुर्गा पूजा नि परे रग जों आबनो खलायनाय इका आ जागाव जाते गाहाम परफॉर्मेंस खायमानो नि बागैनो तिनि नरनो ओ जागा फुटबल लग जागो जाते प्रेक्टिस खायै बिसिनि लुकरक गाहाम थङै ओ चेम्पियन रगमै मानथं हिनै कारण फाइनान्सियाल तेबो चिनि चला बोसारकनो बुरि बोसारकनो खेला दुलावो जों खावारिनानि बागैनो चिनि नाहारमुं बुबाग्रानि नाहारमुं के तिनि अर जे 11 बिसि बागजाखा नरकनोबो बेले बेले केनो हामबाय नरक तिनि अर फाइ मानजाकमानि बागै गाय स्पेशली चिनि बुबाग्रानो जों जतनि सलाय हामबाय मारियो जेबो अमहाय वानसुगै चिनि तिप्रासारकनो थंमुंनि बिसिंकै लाम काहामो फाइनानि बागै जे वानसुगमानि ओ वानसुगमा बिनि इमां आबो मुक्थां आबोनो मुक्थां सनामनाय नों आं जों जत पाल मिलिलायनो गाय क गासुरो एखायनो खाथं खाजा खायै चिनि 11टा बिसि जन सिका थंनाय रंनो ओ मानिरा पाक मानै जों बेलायखायनो जोंबो खुसिंखा जों तिनि ओ जराव चिनि हा बुबाग्रा ना बेलायखायनो जों हामबाय याफारो चिनि हाजामारा साबजुनो लेंगै तिनि जोंनो उसित खायै थंजानाय मानै बांमानि बागै हंगा आङो कक थेफानि साना मुजुंगो तिनि रजारा थंमा मानै रक माननाय रकना कयना मुजुंगो नरक जानि जाना पारावत लाङै खेला थङै नंनि सागनो गाहाम तनै तिनि जे सानं ओ सामो जाते गाहाम गाय जों खायमाननि बागै जों ओ मानै रकना जों नंनो रजाका ते जों जतनो सायमानो तिनि साग रक गाहाम गासे जों तिनि जे वानचुंमानि ओ वानचुंमानो जों गाहाम खायै सफल खायमानो आमनि बागै आं तेरो बिसि कक सालिया चिनरो चिनि मिनिस्टार सार Happy Republic Day chini loko raida sal Bharat hakotoni o loko raida salo chini ha ni je chamtang thanai rona blai bleke khaka ham sangboroni inspiration nawi chini tiprasa chini tiprani joto loko ro jengtei bu hancha ketongoi chini ha no jeng krak khainani bagai chini dokano kutu karna ni bagai chini jatiyo bungtong ni nangnai haine hai Happy Republic Day.